खुलुमबाय बेलासनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 18 आगष्ट 2020 मंगलबार। फैदो दिननि बेलासनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय नर्थ करियानि लिडार किम जं आनआ नर्थ करियायाव सैमा बेदरखौ जानो थाखाय अर्डार होदों। माने बिसोरनि हादोराव सैमा बेदरखौ जानायखौ लिगेल खालामनानै होबाय। नोंथांमोनाबो जाफेरबाय नामा सैमा बेदर? कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोसे चाइना हादोरनि बेसाद मुवाफोरखौ बयकट खालामनो नाजाबाय थानाय समावनो चाइना हादोरनि सेन्ट्रेल बेंकआ इन्डिया हादोरनि ICICI बेंकआव नोगोद 15,000 कौटि रां खरसा खालामदों। दा बे इनभाइस खालामनाय जाथायखौ लानानै माखासे सुबुंफोरा गोजोननाय मोनाखै होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अमित शाह बिथांखौ कर'ना भाइरास बेमारनिफ्राय रैखा खालामखांनायनि उनाव बिथांखौ एम्स हस्पिटालाव साननैसोनि थाखाय दोनथ'नाय जासिगोन होननानै फोसावनाय जादों। आरो लोगोसे दिल्ली हाइकर्टआ BJPनि MLA कुलदीप सिंह सेंगारनि फंबाय अतुल सिंह सेंगार जायबा जिनाहारि खालामनानै बुथारनानै 10 बोसोर जोबथेसालियाव दंगासिनो दङ आरो बियो केन्सार बेमार जानानै दङ। दा बेखौ देहा फाहामथाय होनो थाखाय दिल्ली हाइकर्टआ अर्डार होबाय। गुबुन फारसेथिं थांनाय 14 आगष्ट खालारखालि चिरां जिल्लानि बाथाबारि गामिनि कमलेश्वर ब्रह्म बिथाङा हाग्रायाव मैगं खानो थांनानै फैनाय समाव बिमा दैनिफ्राय गावस्राबोनाय लांखार दैमाखौ बारस'फुबाय थानाय समावनो दैमानि दाहारजों लांखार जानानै थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो गिलु बालु जाथाय। बिथांमोनानि न'खरजों नोंथांमोना रायलायनो गोसो दंब्लाथाय आङो स्क्रिनाव अनजिमा होदों, बे अनजिमायाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय क'क्राझार जिल्लानि उल्टाबानि हाग्रानि मावखुलिखौ मैयाहाय बुख्रुबनाय जाथायाव लोब्बा थानाय 7 जन सुबुंफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। बिसोर गासैबो बर' नङा, 4सो बर' दङ। बिसोरनि मुङा जाबाय बसन्त बसुमतारी, रनजित बसुमतारी, बिरसेन बसुमतारी आरो रमबिर बसुमतारी। नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दं जानो हागौ। बिसोरनोमोन मैयाहाय उल्टाबानि हाग्रानि अफिस बा मावखुलिखौ बुख्रुबनाय जाथायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा। लोगोसे चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खाग्राबारि गामियाव हाथियार बोखांनानै मोननाय जादों। दिनै फुंनि 7:40 मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जरहाट जिल्लानि पान्जाब नेशनेल बेंकनि सासे खामानि मावग्रा लक्ष्मीनाथ बराखौ रां जाख्ल'नो नाजानायनि थाखाय पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। 20,000 रांनि चेकखौ नबज्योति दत्त होननाय सासे बेंक कास्टमारनिफ्राय जाख्ल'नो नाजादोंमोन। दा बेनिखायनो बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।